Ansar moजां थाबाय थाबाय फिसाफोर खाना इयावनो फरायोमोन ना सारमोननावनो मानासाव गेदेराबो बेखौ एडमिनिस्ट्रेसननिफ्राय जाज खालामो बेनि उनावहाय दायनिगिरिखौ निश्चय हमनो हागोन दा आं सोंखारिगोन नैबे समावहाय जिहेतु हिंसायारि बेफोरबायदि जाथाया समायना आरो स्पेसियेलि जोंनि बिटिआरआव गोलाव सम बेफोरबायदि जाथायनिफ्राय जानगाराव दं हिसाबै बे जाथायखौ जायानो खालामाथों मानो आंनिफ्राय गोख्रों सोंखारिगोन आरो पुलिस बिफानखौ आङो दायनिगिरिखौ थाबैनो हमनो थाखाय खावलायगोन बे बिथिंखौ रायजो राजाफ्रा दिनाव बयबो नुदों बयबो मिथिदों दा बेखायनो आं बेखौनो बुंदों जोङो जेब्लायबो जोंनि ओनसोलाव गोजोनखौ रैखाथि खालामनानै लाखिनो हायाब्ला जौगानायाबो मालाबाबो जाया दा बे थांखिजोंनो मानगोनां ब्रह्म बर' बिथां सारा टेकनिकेल हान्जा बिटिआरआव गोजोन गायसननांगौनि थांनाय 5 बोसोराव गोबां खामानि मावदों गासैबो जाथि जनगोष्ठीखौ लोगोआव लाफानानै आवगायलांदों आरो जेसेबां जोंनि गेजेराव हिंसायारि जाथाय बा समाजारि जा बेरेखा खामानि बेफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय गोख्रों राहा लादों आरो बेबायदि थांनाय 5 बोसोराव जोंनि बिटिआर ओनसोलाव गोजोनखौ गायसननो हादों दिनैनि समावहाय जोङो खोनाबाय थादों रायजो राजाफ्राबो नुदों आदिबासि बर'नि गेजेरावनो सावलायनाय जाबाय क'क्राझारावहाय मुस्लिमफोरखौ माबा खालामनाय जाबाय मस्जिद बुफायलायनाय जाबाय बिदिनो रायजो राजाफोरनि अभियोग आजिखालि फुजा मेलाफ्राव दानिया खालि माने जुवानि मेला जौनि मेला बेबायदि जानायनि बायदिसिना अभियोग आरो लोगोसे दिनैनि समाव बिसायख'थियारि जा हिंसा बे हिंसाया निस्सय रायजो राजाफोरनि गोसोआव सिङाव सिखारदों थांनाय 5 बोसोराव जेबो जायाखैमोन खिन्थु बिटिआर सरकार फैनायनि उनाव बेबायदि रायजो राजाफोरनि सिङाव बेखायनो दिनैनि दिनाव रायजो राजाफोरा सोरनो भट होनांगौ सोरनो भट होनांगौ बेखौ थिरांथा लानानै भट होनांगौ जिहेतु गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ सोद्रोब गोनाङै होनांगौ होनना फोरमायदों गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ आं दिनैनि समावहाय बुंगोन नोंथांमोना गावबा गाव समस्थियाव सोरबायदि बिजाथिखौ चइस खालामदों बे बिजाथिनिनो मानोना मोनफ्रोमबो समस्थियाव जों गोबांखि मावनांगौ खामानि दं आङो जोंनि नতুन बेदबारि फरेस्ट प्राइमारि गुदि फरायसालिनि जा आंनि मानास समाज जा सेन्टार बेवहाय भट होनो फैदों सिगाङाव आंनि लुबैनाय बा आंनि सायख'नाय बिजाथिनो भट होबोदों खिन्थु दिनै आं गावनि थाखाय भट होनो थांबाय दं मोनसे स्पेसियेल मोनसे फिलिंस जोबोद गोजोननाय मोनदों बोथोरा गोबां फुंनिफ्रायनो अखा थेवबाबो रायजो राजाफोरा लैहोर लैहोर फैनानै भट सेन्टाराव सफैदों सार मा फोरमायगोन सार बेवहाय दा रायजो राजाफ्रा दिनैनि समाव बयबो कनसियास जाबाय जे भटखौ जों मानो होनांगौ रायजो राजाफ्रा बयबो ओंखारबोदों निस्सय गावबा गावनि जाय गणतन्त्रनि जा बिराद गिदिर मोनसे राइट्स बे राइट्सखौ साफ्रोमबो रायजो राजाफ्रा एन्जय खालामो रायजो राजा बिथांमोननिसिम आङो साबायखर बावहरबाय माबायदि आखा आसायाथ' गोबां दिनैसिमहालागै नैबे समसिमहालागै पजिटिभैनो सोलिबाय दं निस्सय रायजो राजाफ्रा बुजिनो हादों जे 41 नं मानास बिधानसभा बियाबाव सोरबायदि बिजाथिखौ सायख'नानै हरोब्ला रायजो राजाफ्रा मुलाम्फा जागोन बेखायनो रायजो राजाफ्रा आंनि सायाव गासिबो पजिटिभ नोजोरजों भट होनो फैनाय बायदि आं नुयो जिहेतु हरनि समाव